हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि मोनसे गोदान भिडिअहाय आङो दायो थांगोन दाबसे गामियाव। बे गामिनिनो 100 बोसोर जुबुलि जादों। मैया मोनाबिलिनिफ्राय जागायजेनबाय। आं बिनिनो माखासे भिडिअ लाबोगोन। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय। लोगोफोर थुदो बिदिब्ला। बिसोरनो मोसाग्राया आनसलिकनि जानानै लद दादायानो जोहोलिसिन बेनो गेजेराव थागोन न एक्ट्रेस जानानै नैबे गिर्जा पेन्डेल दायो प्रेजेन्टेसन जागासिनो दङ। नायलांबाय था लोगोफोर। फाइनालि जोङो मोनफैबाय नैबे मेन गेट। दायो प्रेजेन्टेसन जाबाय थादों। बिसोर जाबाय भलन्टियार न दे। Salakin na? Oo, volunteer. Siyan na?
जों मेथाइ खननाय समखौ गोसोआव Bwswr रंजानाय जुबिली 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 जौसे बोसोर रंजानाय जुबिली बोर मोननायनि जुबिली अनसायनायनि जुबिली Jubuli, Bwswr